दिनैहाय जों क'क्राझार जिल्ला कुसुगावनि सिङाव लाब्रा बाजारावहाय जों मोनसे खौसेथि नुजालायनाय आरो माखासे जे आपडेट फोरमायलायनायनि गेजेरजों दिनै बे मेलखौ लानाय जादों आरो बेवहायनो जोङो जिहेतु कुसुगावनि कन्स्टिटुएन्सिनि गेजेरावनो जानायलाय जोङो बिथां EM उकिल मोसाहारि सारखौहाय जोङो हांख्रायनानै लाबोनाय जादों आरो बिथांमोननि गेजेरजोंनो दिनै आबुङै मेला मोजाङै मोजां फोरमायलायनाय जादों जे जोंहा बावैसो सिगां जे माखासे आपडेट होनांगौ होननानै आङो सानदों दा बेबायदियैनो जोंनि जेसेबां बारग' जोंनि नैबे कुसुगाव आरो क'क्राझार जिल्लानि जोंहा मावथि दङ बिथांमोनखौ लेंहरनायनि गेजेरजों दिनै फोरमायलायदों जे जोंनि माखासे NIA जायफोरा दिनै जोबथेसालियाव दुखु खस्थ'नि गेजेरजों दं बिथांमोननि थाखाय दिनै मोजां खौरां मानो होननानै बुङोबा मैया जोंहा BTRनि चिफ सार मानगोनां प्रमद बर' सारा कलनि गेजेरजों फोरमायहरदों जे NIAनि पार्टिकुलारनि NIAनि जे केसेसफोर दङ बे केसा दिनै आसामाव फैनो थांगासिनो दङ बे उइथिन 2 डेजनि गेजेराव थ' बिनिखायनो बिथांमोननि केसा वान्स जुदि आसामाव फैयोब्ला बियो जोंनि थाखाय पजिटिभ मोनसे मेसेज आरो मोनसे पजिटिभ मेसेजआ थांनाय जोंहा 20 फेब्रुवारियावनो जों मोनखादों जे जोंहा बेल मोननाय 8 नि गेजेराव 4खौहाय जोङो मोनफुंनो हादों बेल हिसाबै दा बिथांमोननि थाखायबो मोनसे मेसेज मोजांखा बेनो मोनसे गिबि खेब NIAनि मोनसे बेल मोननाय आरो नैथिनै मैया जे मेसेज फैनाय जे NIAनि केसफोरा जुदि आसामाव फैयोबा सेन्ट्रेलनिफ्राय जों आसामावनो गासैखौबो खारफुंनायनि गेजेरजों बेखौ पजिटिभलि जोङो खामानि मावनो हागोन आरो जों जेरैबायदि डिमान्ड खालामबोदोंमोन जोङो मानगोनां प्रमद बर' सारनिसिम आरो जोंहा मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनिसिम जोङो बेखौनो अरायसम डिमान्ड हिसाबै गारबोबाय थादोंमोन सेन्ट्रेलनिसिमबो दिनै जोंनि डिमान्डखौ बिथांमोना साक्सेसफुल आरो मोजां पजिटिभ लामायाव लांबाय बिनि थाखाय जोङो Ex-NDFB फेमिलि जानानै साबायखर बावहरो एक्स ग्रेसियानि सायाव फार्स्ट फेज सेकेन्ड फेज थार्ड फेज एबा थांनाय नै दाखालि 28 जानुवारि बेवहाय गासै होबोनानै फार्स्टआव होदों 40 सेकेन्डआवबो 200 थार्डआवबो 200 आरो फोर्थआवबो 201 आरो 5आवबो 197 दा गासैयै 4840 जाबाय एक्स ग्रेसिया हिसाबै जोंनि डिमान्डआ जाहैबाय 3111 मोन दा थाङै थुङै जोंहा बिदिनो 2273 सो दंबावो दा बेखौबो बोसोरफ्रोमबो एकर्ड डेखौ लोब्बा लानानै जों अरायसम मोनफुंबाय थागोन होननानै मिजिंथिदों आरो बेखौनो दिनै जोंहा BTRनि चिफ सार प्रमद बर' आरो जोंनि डेपुटि चिफ सार गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो EM रन्जित बसुमतारी सार जों बिथांमोननिसिमबो अरायसम सावरायबाय थादों आरो बिथांमोनाबो खोथा होदों जे बेखौ बोसोरफ्रोमबो एकर्ड डेखौ लोब्बा लानानै होलांबाय थानाय जागोन होननानै गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स आर्ट्स कमार्स स्ट्रिमाव बड' आरो इंलिश मिडियामाव HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथायनि खाबुफोर जेरै डेली फ्री JEE आरो नीट क्लास JEE नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट इंलिश स्पीकिंग क्लास डेली GK क्लास कैरियर गाइडेंस लाइब्रेरी फेसिलिटीज पार्सनेल एटेंशन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाय खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथायखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाय होगोन आरो बिफेल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाय लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो
बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6000034997।